बर' फरायसा आफादनि गाहाय मावखुलि बड'फा हाउसआव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे खौरांगिरि मेल लिंदों। आंजों लोगोसे जोंनि सानै लोगो आफादगिरि खोरोम दाउवारि आरो उमेश दैमारि, जोंनि गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारी आरो स्पिकार अबिद नार्जारी आरो टीम दङ। गाहायै मोनथाम एजेन्डाखौ लानानै जोङो दिनैनि खौरांगिरि मेलखौ बेयाव लिंनाय जादों। फैबाय थानाय 2025 मायथाइनि सेप्तेम्बर दानाव जानो गोनां बिटिसि जि बिसायख'थि दङ, बे बिसायख'थिखौ नोजोर बोनानै आथिखालाव आसाम स्टेट इलेक्शन कमिशना इलेक्टोरल रोल ड्राफ्ट बेखौ बानायगासिनो दङ। माने भटार तालिकानि ड्राफ्ट खसराखौ बिथांमोना गासैबो जिल्ला हेडक्वार्टाराव बानायबाय थादों। जिहेतु मोन 40 समस्तियाव बे बिसायख'थिया जागोन, दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि बे खौरांगिरि मेलनि गेजेरजों दाबि दैखांदों जे फाइनाल जि इलेक्टोरल रोल ओंखारगोन 2025 बिटिसि इलेक्शननि थाखाय, बेखौ बर'आव सेबखांनांगौ, बर'आव साफायनांगौ आरो बर'नि भटार तालिका भटार लिस्ट जोंनो नांगौ, भटार स्लिप नांगौ आरो आसाम स्टेट इलेक्शन कमिशना बेखौ मावफुंनांगौ होननानै जों दिनै खौरांगिरि मेलनि गेजेरजों दाबि दैखांदों। बे बेलायाव जोङो बुंनो नागिरदों जे 2003 मायथाइयाव बर' रावा 80 सिडुलाव बियो थिसनजानायनि थाखाय मोनसे लामा मोनदोंमोन आरो 2004 मायथाइयाव पार्लियामेन्टआव बे बिल पास जानानै आयेन महरै भारतनि रिकगनाइज लेंगुवेजआव हिसाबै बियो स्टेटास मोनदों। आरो 2020 बर' बिटिआर एकर्ड बड' एकर्डनि गेजेरजों आसामाव एस'सिएट अफिसियेल लेंगुवेज हिसाबै बर' रावखौ थिसननाय जादों। आरो 2020 नि जे दा आसाम अफिसियेल लेंगुवेज एमेन्डमेन्ट एक्ट 2020 बे 5A बेयाव स्पष्टयै लिरनाय दङ जे सेक्सन 3 आव दङ जे असमिया आसामनि अफिसियेल लेंगुवेज सरकारि राव। आरो लोगोसे सेक्सन 5A आव जोंनो राइट्स होदों, जेराव एमेन्डमेन्ट जाबाय 2020 आव 1960 आसाम अफिसियेल लेंगुवेजआ एमेन्डमेन्ट जादों। उइदाउट प्रेजुडिस टु द प्रोविजन कन्टेन इन सेक्सन 3 द बड' लेंगुवेज शाल बी यूज्ड एज एन एसोसिएट अफिसियल लैंग्वेज फॉर ऑल एंड एनी ऑफ द ऑफिशियल पर्पस ऑफ द स्टेट ऑफ Assam as are specified in the schedule in the districts and subdivisions having substantial Bodo population as may be declared by the state government from time to time. दा बेखायनो बे गासै बिथिंखौ बिथा खालामनानै पन्चायत इलेक्शनाव असमियाव भटार लिस्ट बानायदों, एसेम्ब्लियाव असमियाव बानायदों, पार्लियामेन्टआव बानायदों आरो जिहेतु 40टा समस्तिया मोनसे ग्रासरुट लेभेलनि काउन्सिलनि 6 सिडुलनि मोनसे अट'नमिनि जि मोनसे बिसायख'थि, बेयाव बर' रावा जिहेतु नेशनेल लेंगुवेज हिसाबै रिकगनिसन मोनबाय 8 सिडुलाव आरो बर' रावा आसामनि एस'सिएट अफिसियेल लेंगुवेज हिसाबै मर्यादा मोनबाय। आरो लोगोसेनो थांनाय 15 तारिख एप्रिलाव आसाम सरकारा गभर्नर नटिफिकेसन मोनसे ओंखारदों। बेयाव होदों जे इन द बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बड' शेल बी यूज्ड इन एडिशन टू इंलिश फॉर द एफोरमेंशन अफिशियल पार्पसेस। बेयाव जिखिनि अफिशियल वर्क दङ, गभर्नमेन्ट नटिफिकेसन, अफिस मेमोरेन्डाम, एक्ट, रुल बायदिसिना रेगुलेसन, बेखिनियाव बर' रावा बाहायनो मोननायनि अधिकारखौ बिटिआरआव होदों। नाथाय जोंनि दाबिया जाबाय हल अफ द आसाम। दा बेखायनो गिबि पइन्टआ जाबाय जे ड्राफ्ट इलेक्टोरल रोल खालामगासिनो दं। फाइनाल इलेक्टोरल रोलखौ बर' रावाव सेबखांनानै दिहुननांगौ, बे जोंनि दाबि आरो आसाम स्टेट इलेक्शन कमिशनखौ जोङो नारसिनदों। 2 नम्बरा जाबाय थांनाय 6 जुलाइआव दुलाराय बर' फरायसा आफादनि जि टीम दंमोन, जोङो आसामनि गिबि मन्थ्रि बिथांखौ लोगो हमदों आरो आसाम सुक्तिनि आधाराव बिप्लब शर्मा आयोग दानाय जादोंमोन। बे बिप्लब शर्मा आयोगनि क्ल'ज नम्बर 8 आव बिथांमोना एसामिस लेंगुवेज बा अफिसियेल लेंगुवेज इउजनि खोथाखौ लिरदों आरो बेखौ इमप्लिमेन्ट खालामनो थांनायाव दिनै बिथांमोना मोनसे जानुवारिनि नटिफिकेसन दिहुनदों जे बराक भेलियाव बेंगलि, बिटिआरआव बर' आरो हल अफ द स्टेट एसामिस होननानै।
दा बे मेटारखौ जों गिबि मन्थ्रिनो रेज खालामदों जे आसामनि जेसेबां जिल्लायाव बर' दङ जिहेतु एस'सिएट अफिसियेल लेंगुवेजाव बेखौ साब डिभिजन आरो डिस्ट्रिक्ट हेभिं साबस्टेन्सियेल बड' पपुलेसन होननानै मेनसन खालामखादों धेमाजि लखिमपुर शोणितपुर बिश्वनाथ जोंहा नगाव मरिगाव गलाघाट गासैयावबो माने गवालपारा साउथ कामरुप गुवाहाटी मेट्र' कामरुप बरपेटा नलबारि गासैयावबो आं जेराव नामखौ लाजोबनो हायाखै बे गासै जिल्लायाव बर' रावा एस'सिएट अफिसियेल लेंगुवेजनि मर्यादाखौ इकुइभेलेन्ट इउज जानांगौ खारन बिप्लब शर्मा आयगनि आधाराव नटिफिकेसन होनो थांनायाव बिथांमोना बराक भेलियाव बेंगलि बिटिआरआव बर' बेबायदि मेनसन खालामनानै दोनदों खिन्थु आयेना बुंदों आसाम अफिसियेल लेंगुवेज एक्ट एमेन्डमेन्ट 2020 आयेना बुंदों जे बर' रावा गासैबो आसामावनो सोलिगोन दा बेखायनो गिबि मन्थ्रिया बे दाबिखौ बिथाङा मानिनानै लादों आरो बिथांखौ जों धन्यबादबो बावदों थ' मोननैबो एसामिस बर' जोंनि सायाव जेबो लेहेम गैया जि भारतनि पार्लियामेन्टआव आयेन जायो जेनेबा फरेस्ट राइट एक्ट 2006 फरेस्ट ओनसोलाव थानाय मानसिफोरनि थाखाय हानि माने अधिकार होनाय बा राइट टु एजुकेशन एक्ट 2009 दा बे मथे माने बे मौलिक अधिकार दा बेबायदिनो नैबे 8 सिडुला संबिधाननि मोनसे बेबस्था जेराव संबिधाना देशनि नागरिकफोरनो बा जाति जनगोष्ठीनो जा भाखा भाखि रावारि फोलेरफोरनो माने अधिकार होदों 8 सिडुलाव बर' रावा इनक्लुड जाबाय बे मोनसे नेशनेल रिकगनाइज्ड लेंगुवेज जाबाय आरो 8 सिडुलाव इनक्लुड जानाय हिसाबै आसामाव जिहेतु बर' पपुलेसनाबो साइजेबल माने लार्ज स्केलाव दङ आरो प्राय डिस्ट्रिक्टआव दङ 8 सिडुल लेंगुवेज बर'आ मिडियाम हिसाबै दिनै क्लास 12 सिम मोनहैबाय इउनिभार्सिटि आरो कलेजाव बर' मेजर दङ बा डिपार्टमेन्ट दङ बेबायदि बिथिंखौ नोजोर बोनानै आसाम सरकारा एस'सिएट अफिसियेल लेंगुवेज माने लोगो सरकारि राव हिसाबै बेखौ मर्यादा होदों सिगाङाव उदालगुरि साब डिभिजन आरो क'क्राझार साब डिभिजनावल' होदोंमोन खिन्थु दिनै हल अफ दा स्टेट गोबाङा बितर्क खालायो जे सिगाङावनो दंखायोमोन 1983-84 आव खिन्थु 83-84 नि मेटारा जाहैबाय क'क्राझार आरो उदालगुरि साब डिभिजन दिनैनि मेटारा जाहैबाय हल अफ दा स्टेट आरो बै समाव कुनु आयेन प्रनयन जायाखैमोन बेखौ जास्ट मोनसे स्टेटासल' नर्मेल नटिफिकेसननि गेजेरजों होदोंमोन दिनै नैबेयाव आसाम अफिसियेल लेंगुवेज एक्ट 1960 बेयाव लिरनाय दङ स्पष्टयै जे बर' रावा 5A सेक्सनाव स्पेसियेल प्रटेक्शननि गेजेरजों एस'सिएट अफिसियेल लेंगुवेजनि मर्यादाखौ मोन्दों गासैबो डिस्ट्रिक्टआव दा मर्यादा मोन्दों इमप्लिमेन्टेशना एग्जिकिउशना जाबाय एग्जिकिउटिभ बडिनि लेजिस्लेटरफ्रा लेजिस्लेट खालामबाय आयेन प्रनयन खालामबाय एसेम्ब्लियाव पार्लियामेन्टआव आरो एग्जिकिउशन खालामनांगौ जोंनि माने अफिसारफ्रा बिउरोक्रेट्सफ्रा बेयाव कमिशनार थायो चिफ सेक्रेटारि थायो प्रिन्सिपाल सेक्रेटारि थायो डाइरेक्टरफोर थायो खिन्थु बिथांमोना जेब्लायबो जोंनि हारिनि जायैलाय बिथांमोना जेब्लायबो माने राज्यिक भाषा असमिया भाषाखौ प्राधान्य होनानै लोगो सरकारि राव एस'सिएट अफिसियेल लेंगुवेज बर' रावखौ बिथांमोना जेब्लाबो नेग्लेक्ट खालामनाय जेब्लाबो माने बिथांमोना गारसोनानै दोननाय इमप्लिमेन्टेशननि बेलायाव सरकारि अफिसारफोरनि बेयाव नेग्लिजेन्सि दङ सरकारि अफिसारफ्रा टटेलि जोंखौ बन्सित खालामनानै एप्लाइ खालामनायखौ जों नुदों आरो जेराव माने जोंनि खोथाखौ नटिसाव लाबोगासिनो गासैखौबो बिथांमोना एखे फर्मुलायाव लांनो नागिरो आरो बर' आन्दलन बड'लेण्ड आन्दलन आलादा रायजोनि आन्दलनानो आइडेन्टिटिनि आन्दलनमोन लेंगुवेज आरो कालचारनि दा बे मेटाराबो बेयावनो फैदों जे जोंनि लेंगुवेजखौ स्टेटासखौ होबायबाबो मर्यादाखौ होदोंबाबो आसाम आयेन आफादाव आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लियाव दिनै लिरदोंब्लाबो खिन्थु डिस्ट्रिक्ट लेभेलाव बा ब्लक लेभेलाव बा नोङो सार्कोल अफिसार लेभेलाव जि माइक्र' लेभेलनि गभर्नमेन्ट एडमिनिस्ट्रेसन दङ बेयाव जोंखौ टटेलि बन्सित खालामनाय थासारिखौ जों दिनैबो नुयो आरो बियो लासै लासै जुजाइनि अरबादि जोंनियाव जोंबाय थादों दा बेखायनो जोङो दिनै रिमाइन्ड खालामदों सरकार प्रसासन आरो एग्जिकिउटर बिथांमोना जाहाथे बे खामानिखौ मोजाङै मावफुङो